फिनदो आदा, मोसाफिनसै र', मोसाफिनगोन, मोसा। 1K नायखाबायमोन ना? 1K नायखाबायमोनथ' आरो। जास्टिन दैमारि, जेबो नङा, जायो, थेवबो जेबो अरजाला दे। नोंहा न'खरखौ होजोबना लाबाय। नाम्बारानो गौथमि, मा होननो, बेजोंनो रानलायगासिनो, जाहाथे बयबो हेपियाव थाथों होननानै, बयबो स्टेटास नायदों होननानै बयनिखौबो अननानै सेभ खालामनानै लायो आङो। गोसो गुवार मानसि नालाय। मथा मथि दा बुंनो थाङोबा आंना कन्टेक्टआ 5590 दं आरोना। बुंनो थाङोबा दा कन्टेक्टआ 5590। एबार बायगम होना क्रेजिनै जागोन, थारमाने इन्जय खालामदों आरो ना मानसिया। ओरै जागोन, औ जागोन, क्रेजिनै जागोन, जागोन, जाबाय एबाराव। दे हाबफैफिनजोबदो। Hello my friends, good nights, my from use एन्टन्स। मोसाफिनदो आदा, मोसानोसै रा। गौथम लागाव। थांफु नांथ'ला र', दा जागोन। सोरसो हरलागासिनो बिदिनो फन दानबाय थाखा नों डाइरेक्टनो जायगायावनो थाखा मानसिया। ओमफ्राय थाब मोसा बिख्लि र', मोसानोसै। सुपार फना नों अन लाखा, मिथिबाय? अन लाखा, डाइरेक्ट ओरैनो थुखावजोब। Super hits bro, thank you. मासि फानि इन्टारेस्ट नोंलाय सुदेम गयारि, बिदिनोखा आं, माने जास्ट मोनसे इन्टारटेनमेन्ट आरोना बे, माने गाज मोन आरोना। ओइ जालालै, मैया गारमाया लोंनानैसो बुदलाना दंजोबो। ओइ आदै, मोसाद' क्रेजिनि जान। जालालै आदै, मैया गारमायासो लोंनानै बुलानानैसो दंजोबो सिथोबनि। जाला, गारमाया थसेब जाजोब्बाय, जेबो रायलायनो हालालां। आदाया जोंना मोजांखा, औ जारौ भरलि मोजांखा। इंलिस रायलायलायनो हालै ब्र', र' रायलायगोन, रायलायगोन। गारमायानो जाला, मा होनबावनो। मोसानोसै, मोसानोसै र', जाखायो गासिबो। दानसो ब्रादार, र' होगोन, होगोन। जागोन, जागोन र', कमेन्टआव एसे हाबफैफिनदों होनबाथाय मोसानोसै आं। जय शिव शम्भ भोलेनाथ, जय बांला गुरु। 7 7 50 के 50 पैसा दक्षिणा। जय बांला गुरु स्वयं एबं गुरु 33 कोटि देव देवी आफा लिरगिरि गणेश ठाकुर। जाफिनगोन आदै, जाफिनगोन। सनानि नाङाल रुफानि फाल आइस्ला मनाना मिथि फिरासि खुदना रासि महाकालि। गारा हमनो हाखाया। खासेव मारि खायगाव पेस मांस हारिया हुनि सुखायजाव आइ सुन्दरि माव महाकालि। आयदाय जास्ट नने मोनसे फ्रिडम फैलानाय डाइलगखौ होदोलाय आदै। मारै मारै होनखोथाय बे फ्रिडम आदैया नुस्लाबासां पेगल आयुसि लागाव आदै एनसाम जाब्रा। लाइभआ दिनै प्रब्लेम दं नामा? एयारटेल टावारा बै गुदियावनो दंखायो, टावारा नांथानानै गोग्लैलायनो नागिरनायसो। माबा नुजादोंमोन मोसानायाव माइरेनाय मेकिन मोसाय मा होनलाबाय थैसै आं मिनिना। कर'ना काराबा मोसादो दे आदा, दे नाजाबाय, दामना हो मोसानि। नाजाबा नाजाबा मुखे एरिथय होननानै। आय' स्ल' मसनफ्रा दाबो देन्जार जायो माथो आंना। आय' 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 आय'। आय' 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 याय थाक दिना दिन थाक। नाजाबा मुखे एरिथय। आय' ओइ गान सौसिलाजोबनाय गान दामनांलाय। सौसिलाजोबनाय गान दामनो नागिरदों र', गानाबो हिटजोब आदै क्रिसनिजों र'। जाबाय हो फारसे। मानसि गोदै। हो गाना। शादी कराई दे। सुन काका पापा मोर जल्दी से बिहा कराई दे, शादी कराई दे। हाँ जोड़ी जुमाई दे। अरे शादी कराई दे, अरे जूही जुमाई दे। आयो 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 आयो। आयो आयो है। शादी कर देना कोई माने पैसे लगे रे, अरे कुया कुया कहीं कहीं के लाइन मारे रे, रहर बचा मेरा है। अरे गुम सुन काका बाबा मोर जल्दी से बिहा कर दे। आयो। जे दिन से तोके देखलो रे मुरमा मेला रे, हरे दिला हेरा गेलक मोर के नजर में, झूला झूल रे है दे बन्द खालामजोबदोलाय। काका बाबा मोर चंपा से शादी कर दे। आइदै एसे मेंदां र', आरो दाबो माबाखौनो होबावाखै आङो, बेंगा बयसखौनो लागायबावाखै। मनिक जाजोबदो, ब्राजिल संहो जेनि जागोन जागोन। सुस्मिता जाबाय, सेसा बेलाय थिखा फिसाखौनो आरो मा बेलाय सानफ्रोमबो सेलाय बेलाय थिखा फिसाखौनो स्टप। ओइ अनसुमा गयारि नै आलु असायब दासो नुदों। खृष्टान जेक्सरि दाउसिन बिरहोसै आसोल सिरि मोननानै हाया। गामसा डेन्सखौ औ गामसा डेन्सखौ लाय इउटुबाव सार्च खालामदां र', गामसा डेन्स गान दंना लागायनां। जागोन जागोन, गामसाया बोखोनानै गोन्दोलै डिस्टार्ब जायो। जागोन बर'नि मोसाब्रा र' मोसागोनब्रा र' सुजुमोन दैजो हम। ओइ बाबा, आं खिन्थु फेबाय रे बा। फेबायमोन, फेबाय फेबाय। एबार खिन्थु गामसाया गावबागाव मोजां थेबनानै लाखादे, एबार खिन्थु मोसानानै थेबखानोसै। फैदो। खाना बायदि ससमा लगायना नारिखलाव माइब्रा मिलाय। दानहर फना हालाला। नानै खाना बायदि ससमा लगायना आयौ। नारिखलाव माइब्रा मिलायना फैदो, गासिबो ज' लोंसिनोसै। अल्दा माइब्रानि फ्रेन्ड, don't miss माइब्रानि फ्रेन्ड।